खुलुमबाय बयनिसिमबो नोंथांमोननि थाखाय माखासे खौरांफोर लानानै फैलायबाय आरो चेनेलाव गोदानब्ला अन्नानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लादो बेल आइकनखौ एलाव होनानै ला जाहाथे नोंथांनाव सिगां नटिफिकेसन सहैग्रोयो। दानिया खोनासंलांदो। गिबि खौराङाव दङ कटारि इन्डास्ट्रियेल कर्परेसना 500 कौटि रां थिसननो थाखाय आसामजों गोरोबथायाव सागान होदों। बायदि रोखोमनि जथाय कटारि इन्डास्ट्रियेल कर्परेसन लिमिटेडआ 500 कौटि रां थिसननायजों लोगोसे खनि मुवा आरो हा सिंनिफ्राय थाव गेस बायदि बायदि दिहुननाय मावथांखिफोर गायसननो थाखाय आसाम सरकारजों मोनसे गोरोबथायाव सागान होदों। नैथि खौराङाव दङ बर'नि रोंगौथि गोनां क्लासिकेल सिफुं सुगिरि रिंसार ब्रह्मआ फैगौ 23 मार्च खालि फुंनि 10 रिंगानिफ्राय 12 रिंगासिम बड' ट्रेडिशनेल अनलाइन फ्लुइड वार्कशप खुंनो थियारि जादों। बेनिखायनो जायफोर बिथांमोना बे अनलाइन सिफुं सुनायनि मावबादायाव बाहागो लानो आरो सिफुं सुनाय सोलोंनो गोसो बिथांमोना 8473031843 मबाइल नाम्बारनि गेजेरजों वाट्सएपआव रेजिस्ट्रेसन खालामहरनो हागोन। थामथि खौराङाव दङ डिमाकुसिनि बेरगाव आदर्श फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि थाखाय थाग्रा खथा न' लुनायनि अन्थाइ खाम्फा बेखेवदों। थांनाय मैया आसाम सरकारनि सोलोंथाइ गेजेरारि बिफाननि सिङाव डिमाकुसियाव थानाय बेरगाव आदर्श फरायसालियाव फोरोंगिरिफोरनि थाग्रा न' लुनो अन्थाइ खाम्फाखौ आसाम आयेन आफादनि बुंथिगिरि बिस्वजित दैमारिया बेखेवनानै होयो। ब्रैथि खौराङाव दङ दुखुनांथाव खौरां जोनोमगिरि बिमाया 4 दाननि हिनजावसा खुदियाखौ खास्रि बिस्रियै बुथारनाय जाथाय। हावलिनि मैरामारायाव सोमोनांथाव जाथाय जालाङो। 4 दाननि हिनजावसा खुदियाखौ जोनोमगिरि बिमाया बुथारनायनि अजद थिखांदों। हावलिनि डक्टर साहिदुल इस्लामनि न'खराव बे खास्रि बिस्रि जाथाया जादों। 4 दाननि गोरलै खुदियाखौ गावनि बिसि मार्जिना आहमेदआ बुथारदों होनना फिसाय डक्टर साहिदुल इस्लामआ अजद होदों। बे जाथायखौ लानानै हावलि ओनसोलाव सोमोनांनाय थासारि सोमजियो। उनाव जाथाय थिलियाव पुलिसनि मोनसे हानजाया थांनानै थैनाय खुदियानि बिमाखौ हमनानै थानायाव लाबोनानै गोख्रोङै सेबो होनना मिथिहोदों। गुबुन फारसेथिं बिनि सिगांबो हिनजावसा खुदिया जोनोम जानाय गुबुन सासे हिनजावसा खुदियाखौ बुथारदोंमोन होनना डक्टर साहिदुल इस्लामआ अजद लाबोनायजों लोगोसे बेबायदिनो फिन 4 दाननि हिनजावसा खुदियाखौ बुथारदों होनना अजद होदों। बाथि खौराङाव दङ क'क्राझार जिल्ला बनरगाव ब्लक बिपिएफनि लोगो आफादगिरि मदनलाल ब्रह्म चौधुरी बनरगाव आइजो गांखंनि बिपिएफनि गोबां बिबानगिरिफोरजों लोगोसे ब्लकनि सिङाव थानाय मागुरमारि प्राइमारि पाटगाव प्राइमारि बिपिएफनि सा 50निबो बांसिन सोद्रोमाफोरा दोलो नागारनानै बिजेपि दोलोआव एमसिएलए राजिब ब्रह्मनि नुजाथिनायाव जयनिं जायो। द'थि खौराङाव दङ गोजोनथाव खौरां मिसेस तनुजा बसुमतारिया पिएचडि डिग्री मोननो हाबाय। क'क्राझार जिल्ला गसाइगाव पदमबिल गामिनि रुंसारि अखनजित बसुमतारि आरो मुस्रिमा रुफालि बसुमतारिनि फिसाजो सोगोमसार बसुमतारिनि अनजालि बिसि मिसेस तनुजा बसुमतारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटिनिफ्राय पिएचडि डिग्रीखौ मोननो हाबाय। बिथाङा बड'लेण्ड इउनिभार्सिटिनि एस'सिएट प्रफेसार डिपार्टमेन्ट अफ कमार्स अरबिन्द देबनाथनि दैदेननायाव गावनि टपिक रल अफ वमेन एन्टारप्रेनियरशिप इन प्रमटिं वमेन एम्पावारमेन्ट उइथ स्पेशेल रिफारेन्स टु क'क्राझार डिस्ट्रिक्ट टपिकनि सायाव पिएचडि डिग्रीखौ मोनफुंनो हादों। मख'नो गोनांदि आथिखालाव मिसेस तनुजा बसुमतारिया बड'लेण्ड इउनिभार्सिटियाव कमार्स बिफानाव एसिस्टेन्ट प्रफेसार महरै खामानि मावगासिनो दं। स्निथि खौराङाव दङ उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय ननाय रेन्जनि खुलसि दैमानिफ्राय आयेन बेरेखायै बाला बोखांनानै रोगानाय डाम्पार गारि हमदों। थांनाय हरनि 10:20 रिंगासो समाव धनसिरि डिभिजन हाग्रा बिफाननि गोख्रों सिग्रोमनायाव सिखावै लाबोनाय बाला रोगानाय गंब्रै डाम्पार गारिखौ हमदों। हमजानाय डाम्पार गारिनि नाम्बारफोरा फारियै AS27C 6654, AS28AC 1625, AS27C 1126 आरो AS27C 1124 नाम्बारनि गारिखौ हमनो हादों। दाइनथि खौराङाव दङ सनाजुलि जंगल रिजर्टआव हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारियाव देंखोगिरि आनाया ब्रह्मआ बाहागो लागोन। फैगौ 14 मार्च खालि अरुणाचल प्रदेश रायजोनि गहपुर आरो लखिमपुरनि साखाथि थावनि सनाजुलियाव थानाय जंगल रिजर्टआव सानसेनि हाबाफारि लानानै मोनसे गाजा गोमजायै हारिमु दिन्थिफुंनाय हाबाफारि लादों। बे हाबाफारिया साननि 11 रिंगानिफ्राय जागायगोन आरो एन्ट्रि पासनि बेसेना 100 रांल'। बेनिखायनो बे हाबाफारियाव बयखौबो बाहागो लानो खावलायहरदों सामलाय आफादा। बे हाबाफारियाव मुंदांखा देंखोगिरि आनाया ब्रह्मआबो बाहागो लागोन।
गुथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि थाखाय गोग्गाथाव खौरां। अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि उसु चेम्पियनशिपआव बाहागो लाहैनाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसा आरो गेलेगिरिफोरा गासै मोन 8 मेडेल देरहानो हादों। पान्जाबनि चन्डीगढ़ मुलुगसोलोंसालियाव 22 निफ्राय 27 फेब्रुवारिसिम खुंनाय अल इन्डिया इन्टार इउनिभार्सिटि उसु चेम्पियनशिपआव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि फरायसाफोरा 2 गल्ड मेडेल, 1 सिलभार मेडेल, 4 ब्रन्जनि मेडेलखौ देरहानो हादों। मेडेल देरहानो हानाय उसु गेलेगिरिफोरनि मुङा फारियै दैजि राभा गल्ड मेडेल, दमान्ति बर्मन गल्ड मेडेल, सिबिका रामसियारि सिलभार मेडेल, हेमसोरां ब्रह्म, कमल कुमार बर' आरो आजोलि दैमारि बिथांमोना ब्रन्जनि मेडेल देरहानो हादों। जिथि खौराङाव दङ बड'लेण्ड मुलुगसोलोंसालियाबो भारतनि गुबुन गुबुन जौगानाय मुलुगसोलोंसालिफोरजों समान जानो थांगासिनो होनना बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बुङो। थांनाय मैया बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि 16थि गायसनथाइ सानाव बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनि रिसार्च आरो स्टाडिनि थाखाय बड'लेण्ड मुलुगसोलोंसालिनो 1 कौटि रांनि अनसुंथाइ फोसावदों बिटिसिनि गाहाय खुंगिरि प्रमद बर'आ। 11थि खौराङाव दङ मेट्रिक आनजादनि समाज बिगियान आयदानि सोंथि बिलाइखौ लानानै एबसुनि खौरांगिरि मेल। मेट्रिक आनजादनि समाज बिगियान आयदानि सोंथिफोरा 10 थाखोनि फरायसाफोरनि थाखाय जायाखै। एपिएससि, इउपिएससि आनजादनि सोंथि बिलाइ बायदिसो जादों होनना एबसुनि सोलोंथाइ नेहाथारि सोमावसार बसुमतारिया बुंथिदों। बोलि जानांनाय फरायसाफोरा जाहाथे फेल जाया बेनि सायाव आसाम सरकार आरो आसाम स्टेट स्कुल इडुकेसन बर्ड बिथांमोना राहा लानांगौ होनना गोख्रों रावजों बुङो। 12थि खौराङाव दङ उत्तराखन्डआव मोनसे गिख्रंथाव जाथाय जादों। उत्तराखन्डनि समलियाव बरफ दैमा बायनायनि जाहोनाव माना गामियाव मोनसे गिदिर जाब्रबथाय जानायनि जाहोनाव सा 47 मावसाफोरा बरफआव फबसिनजादों। सा 57 मावसाफोरा बे जाथायजों भुगिनांदोंमोन, नाथाय सा 16खौ रैखा खालामनाय जादों होननानै खौरां मोननाय जादों। आथिखालाव आइटिबिपि आरो गढ़वाल स्काउट हानजाफोरा बे जाब्रबथायनि रैखाथिनि हाबाफोराव नांथाबनानै दङ। मिथिनो मोननाय जादोंदि जाब्रबथायनि समाव गोबां अनजिमानि सरकारि नङै थिखादारनि मावथिफोरा बै जायगायाव खामानि मावगासिनो दङमोन। जेब्ला बरफ गिसिखायो गासैबो मावसाफोरा होंगो दोंगो खारनो हमो। बिसोरनि माखासेया खारग'लांनो हादोंमोन, नाथाय सा 57 मावसाफोरा बरफजों फबसिनजादोंमोन। साम'लि जिल्लानि मेजिस्ट्रेट सन्दीप तिवारिया आइआरएसजों सोमोन्दो थानाय मावख'गिरिफोरखौ रैखाथि हाबाफारि मावफुंनो थाखाय गोनांथार दिथा होनो बिथोन होदों। मानागामि आरो मानापासनि गेजेराव सिमा लामा आफांनि साखाथियाव बरफ गिसिखानायनि खौरां मोननाय जादों होननानै जिल्ला मेजिस्ट्रेटआ फोरमायदों। रौनिया हान्जानि थांलाय फैलायनि थाखाय लामानिफ्राय बरफ बोखारग्रा सा 57 मावसाफोरा जाथाय जानाय साखाथियावनो दङमोन। दासिमाव बे जाथायाव रावनिबो जिउ खहा जानायनि खौरां मोननाय जायाखै। रौनिया आइटिबिपि, एनडीआरएफ आरो एसडीआरएफनि रैखाथि हान्जाफोरखौ जाथाय जानाय जायगायाव दैथायहरबाय होनना मिथिनो मोननाय जादों।